खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि पीएम किसाननि 21थि इनस्टलमेन्टनि सायाव लानानै फैदों मोनसे गिदिर आपडेट थाबैनो हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोजां खौरां फैगोन हादरनि कौटि कौटि आबादारिफोरनि एकाउन्टआव पीएम किसाननि 21थि इनस्टलमेन्टनि राङा हाबगोन नंगौ पीएम किसाननि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फैगौ नभेम्बर दानाव पीएम किसाननि मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव रां जमा जागोन नंगौ लाख लाख आबादारिफोरा सरकारि रांनिफ्राय मुलाम्फा जागोन नाथाय जाय आबादारिनि मुङा फारिलाइयाव दं बिथांमोनाल' सरकारनि 2000 रांखौ मोननो हागोन पीएम किसाननि गासै मुलाम्फागिरिफोरानो फैगौ नभेम्बर दानाव 2000 रांखौ मोननो हागन आरो नोंथाङा नोंथांनि मोनसे गोरोन्थिनि थाखायनो सरकारनि 2000 रांखौ मोननायनिफ्राय जानगाराव थानांगोन जाय मुलाम्फा मोनगिरिफोरा गोनांथार इकेवाइसि खौ आपडेट खालामाखै बिथांमोना रां मोननायनिफ्राय जानगाराव थानांगोन बेनिखायनो गासै मुलाम्फा मोनग्राफोरा थाबैनो इकेवाइसि खौ आपडेट खालामनांगोन जुदि नोंथांनि इकेवाइसि आपडेटआ आबुं जाया अब्ला नोंथाङा 21थि इनस्टलमेन्टनि रांनिफ्राय जानगाराव थानांगोन पीएम किसाननि 21थि इनस्टलमेन्टनि मुं फारिलाइखौ फोसावबाय नोंथांनि मुङा फारिलाइयाव दंना गैया बेखौ नोंथाङा नायनो हागोन नोंथाङा pmkisan.gov.in वेबसाइटआव थांनानै नोंथांनि मुङा फारिलाइयाव दंना गैया बेखौ नायनो हागोन बेनि थाखाय गिबियावनो नोंथाङा वेबसाइटआव थांनानै नोंथांनि जिल्ला ब्लक गामिखौ होनांगोन आरो रिपर्टनि अपसनाव क्लिक खालामनांगोन अब्लानो नोंथांनि मुङा फारिलाइयाव दंना गैया बेखौ नुनो मोनगोन आरो जुदि नोंथाङा फारिलाइयाव नोंथांनि मुंखौ मोना अब्ला नोंथाङा गोख्रैनो हेल्पलाइन नम्बराव कल खालामना अजद होनो हागोन नोंथाङा 155261 नम्बराव कल खालामनो हागोन मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरकारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो थेंक इउ